lúc đó lột lưng hoa ba cho nó khuyên này ăn hoa ba lưng xuất thằng này à đi này cái đang bự thằng ra đi thằng dân ba này pro bộ liền hôn lẹ kì subscribe खालामदो जोंनि बर'टन चेनेलखौ आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे जोंनि गोदान भिडिअखौ बयनिबो सिगां नुनो मोनो इस बिदि नङाब्रा खावब्ला गावहा स्कुल एसे सिरियास लाथारलै बाल थ' जुदि नों एफा बिदि एलबाम गान लुबैदोंबा गाबोन थ'फा आंजों मैनाथिमोनाव हनै आगान हरबानो मोनो जोंनि न'निफ्राय नोंसो फैनांगौ दा आंखौसो लेंबावदों साला है नोंबो जालांसलै मानसिया दा लेङाबाबो लेङाखै होनलायगोन बेखायनो नंबायब्रा जेरैबो जालांथारलै नोंजों सयथिबो ओमफ्राय मैनाथिमोनाव थांनानै मा खालामहैगोन बागुरुम्बा मोसाहैनोसै बिसिनाव लासिंसिंनो हानो आंखौ मेगन साबाय नालाय बेखायनो थ'दो नोंखौ लाफानोसै आङो शुटिंआव गाबोन मैनाथिमोन न'आव शुटिं दङ जाम्बालाय गाबोन थ'फा आंजों ओमफ्राय खयथायाव गाबोनलाय गाबोन आं 7 बाजियाव फुङाव मोनफैगोन नोंसिनाव नों ओंखारनानै था गाबोन दे ओंखारनानै थागोन आङो थांदो एनी टाइम रेकर्डिंस खालामखायो खोमा आसोला मालाय मेकियाव होयोनो दे खावला एसे फासैबाव जाबाय औ जाबाय दे रेडि 1 2 3 एक्शन दै समपास जालायबायलै खावब्लाबा आरो मा जालायखो ना ब्लार जादों ब्लाड नङा हनै ओइ मियाथि सोमला साइड जा ओइ मियाथि साइड जाजोबा एसे हनै सिगाङाव थाहैबानो जायो जाम्बिथारलाय सयथिबो सिगाङाव खोन्थाखायासै दासो नै नों खावब्ला मेलेखौ ओइ आं बिफाखौ थाखुमान जेब्ला बिफाखौ थाखुमाबा जाया होमबा जाया ओरै सिगाङाव फै आखाया दा गेब्ला नुजोबबाय थादो आरो बिफाङाव थाखुमानानैलायनो आं ओरै हाबसोनानै थानोसैब्रा नों होनबा जायो नामा नायफै केमेरानि फ्रेमाव माबायदि आखाइ आथिं नुजागासिनो नोंना जाम्बा दे होमबालाय डाइरेक्टरसो जाहैबाय मानि खालामसिगोन आंबा हजम खालामनानैसो दंगासिनो र' बे स्टेया जोबग्रोथोंसैल' दे खालि लेक्सारल' दे खावब्ला रेडि था I am always ready डाइरेक्टर बाबु दे जाबाय रेडि 1 2 3 एक्शन आया मा खालामनांगौ आंथ' जेबो एक्टिं खोन्थायाखैलै अरे करना क्या है मेरे भाई किस्मत खाननि बायदि जानोसै करना क्या है गुड कुइसन बा गुड कुइसन बावलायलांलै सोमलाबा टेनसनफोरजोंनो ओमफ्राय दा आं मा खालामनांगौ र' आइडिया 5 4 3 2 1